खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जे बतझ'रनि जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ दालालि बुंनायनि सायाव खुगा बेखेवदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों बाथ्रा बुंदों जे जाय बिथांमोना बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ बा दिपेन बर' बिथांखौ जे दालालि होननानै बुंदों बे दालालि बुंग्रा सुबुंफोरानो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाज्रि हाबा मावनानै बिथांमोना होखार जादों जाय बे दैदेनगिरिफोरा जाय बिथांमोना बेफोरबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों बे सोंखारिग्रा सुबुंफोरानो बे दैदेनगिरिफोरानो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाज्रि हाबा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ होखारनाय जादोंमोन थामहिनबा बिथांमोनखौ एरख'नाय जादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हानजानि जे खायसे दैदेनगिरिफोर दा जाय दैदेनगिरिफोरा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनि दैदेनगिरि बाथ्रा बुंग्रा बे बाथ्रा बुंग्राफोरा आथिखालाव गोबां अनजिमानि गैला सानै साथामसोल' दंसै जाय मोजां बिपिएफनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जइन जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरोबाव साननैसो उनाव गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि हानजायाव हाबफैबावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथां रनजित बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ जे दालालि बुंनायनिखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादखौ जाखिनि बाथ्रा बुंदों दालालि होनानै बाथ्रा बुंनाय सुबुंफोरानो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आयेन बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बिथांमोना एबसुजों होखार जादों आरो एबसुजों होखार जानानै आथिखालाव बिपिएफ राजखान्थि हानजायाव बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो जाय खामानि मावनायफोरा बे दुथां सुबुंफोरनि थाखायनो बैफोरबायदि राव बाहायग्रा सुबुंफोर थानायनि थाखायनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि हानजाया लोरबां जालांदों आरो बिपिएफ राजखान्थि हानजानि गिदिर जाय मोजां दैदेनगिरि दं बिथांमोना ओंखारनानै इउपिपिएल राजखान्थि हानजायाव हाबगासिनो दं होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो दालालखाय बिदि बुंदों मानोना बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिनाजों जेब्लायबो गोजोमना थाबाय थाग्रामोन आरो जाय जोंनि आबसुनिफ्राय हिन्जाव जौ जुवाजों लिंक थानायनि थाखाय होखारजानाय लिडारफोर दिनै बिपिएफआव जइन जादों एन्टि ससियेल एलिमेन्टआव थानानै रायजो राजाजों बैखद जानायफ्रा दिनै बिपिएफआव जइन जादों बिथांमोना मा आखलनि मानसि बेखौथ' जों मिथिजोबखागौ खिन्थु गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि बेखौ जों बुंनो नागिराखै मोजां दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आरो मोजां दैदेनगिरि साथामसो दंबावो बिसोरबो बावैसोनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना वेट एन्ड सी जोङो बिथांमोननि रिप्रेजेन्टेटिभजों अलरेडि खेबनैलानि सावरायबाय आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बिथांमोनखौ बुङो जोंनि दरजाया खुला जों सावरायनो नागिरगासिनो दङ आरो खोब सम्भब गाबोन नङाबा समफोर गाबोनथ' जों हास्लाबनाय नंला गुबुन मोनसे प्रग्राम दङ समफोराव लागै जोङो मोनसे सावरायनायनि बेबस्था खालामनो नागिरदों बेखौ जोङो बतझ'रावनो थांनानै सावरायगोन नायनि जों बेखौ प्रजेक्टखौ लाबाय गतिके बिथांमोना सावरायाखै होनदों जों सावरायगोन खिन्थु बेफोरबायदि नङा जे जों सोरबा बिपिएफनि दालालिफोरजों सावरायगोन